दान्दिसे ब्रेकनि उनाव फैफिनदों बड'लेण्ड टेलिभिजन स्टुडिअ'आव जे बड'लेण्ड बिसायख'थिनि सानख'नाय हाबाफारिनि फिथाइ इउपिपिएल दोलोनि थाखाय मोजां खौरां जे दा समाव सानै बिजाथिया देरहासार जादों। दा बिथांमोना जाहैबाय हेभि वेट इउपिपिएल हेभि वेट सानै गेदेमा देरहादों बिजाथि देरहादों। चिरांदुवार 14 चिरांदुवाराव इउपिपिएलनि दैदेनगिरि बिटिसिनि आगुनि डेपुटि चिफ आरो बड'लेण्डनि आगुनि चिफजों कन्टेस्ट खालामनाय खाम्फा बरगयारिया 14 चिरांदुवारनिफ्राय देरहाबाय। गावनि आगुनि गुरु हाग्रामा महिलारिखौ फेजेनदों। बेराफारसे धनन्जय बसुमतारी बड'लेण्डनि दा समनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा मानास सेरफां बियाबाव देरहानानै सुलुं फैदों। सानै हेभिवेट इउपिपिएलनि देरहानायनि सुलुं फैदों। बेराफारसे बिपिएफ दोलोआ सरकार दानो हानायनि रुगुङाव सहैबाय बे सुलुङावबो फैदों। जेरावनाखि हाग्रामा महिलारिया देबरगाव बियाबाव देरहासार जानायनि सिमायाव सहैबाय आरो बिथाङा बे समावहाय देरहासिगोननि रोखा रादाबा फैबाय। बे समावहाय सुलुं सफैदों जे रिहन दैमारि उदालगुरियाव रिहन दैमारि देरहानायनि जोबथा लाइनाव फैबाय। लोमसाव दैमारि बिथाङा देरहासार जानायनि सिमायाव फैबाय आरो कसुगाव बियाबनिफ्राय अलरेडि देरहाबाय रबिराम नार्जारि। रिहन दैमारि देरहानायनि जोबथा लाइनाव सफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लायाव बिपिएफनि बिजाथि 13 चिरां बेवहाय कन्टेस्ट खालामनाय बिपिएफनि सुकुर सिं मुसाहारि बिथाङा देरहानायनि लाइनाव फैबाय। दा बे समसिमाव बिपिएफआनो सरकार दानो हासिगोननि सुलुं फैदों। बबेखानि इउपिपिएल दोलोनि सानै हेभि वेट बिथांमोना देरहानायनि लाइनाव फैगासिनो दङ। बेराफारसे दा समनि बिटिसि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मोननैबो बियाबाव गयबारि बियाब आरो दतमा बियाबाव उन जानानै दङ। जों दान्दिसे ब्रेक लाफिननि बेनो जों फैफिनगोन गोदान सुलुं लानानै। ब्रेक। बेखौ जेनो दोनथ'बाय थाथारबाय आङो प्रमद बर'खौ।
ब्रेकनि उनाव फैफिनदों बड'लेण्ड बिसायख'थिनि रिजाल्ट लानानै दा समाव BPFआ मोन 17थायाव देरहानानै दङ UPPLआ मोनथाम BJP मोननै गासै मोन 22 बियाबनि फोसावथायाव BPF दोलोआ 17था UPPLआ मोनथाम BJPआ मोननै देरहानाय दङ आरो देरहानो थांगासिनो दंबावो BPFआ लिड लाबाय थादों मोन 11 UPPLआ मोननै BJPआ मोनबा BPFआनो सरकार दानाया रोखा जाबाय बे समावहाय दा रिजाल्ट नेगासिनो दङ उदालगुरि जिल्लायाव खैराबारि बियाब मोदेबारि बियाबखौ लानानै भेरगाव आरो ओजोंहाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोनथाम बियाब आरो बेखिनियानो फोसावनो गोनां दे गयबारि बियाबनिफ्राय बड'लेण्डनि दानि चिफ प्रमद बर'आ देरहासार जाबाय प्रमद बर'आ बिथाङा दतमा बियाबाव जेननो थांगासिनो दङ नाथाय गयबारि बियाब बिथाङा देरहाबाय बेराफारसे 1 नं परबतजरा बियाबाव BPFनि मुनमुन ब्रह्मआ देरहादों मुनमुन ब्रह्मआ देरहासार जाबाय BPFनि बिजाथि आरो बिथाङा आगु समावबो MCLA मोन BPFनि जानानै बिथाङा देरहादोंमोन थांनाय बारनि बिसायख'थियाव आरो दा समाव बिथाङा देरहाबावबाय खेबनै बिथाङा MCLA जानानै थांगासिनो दङ MCLA जाबाय दानिया BJPनिफ्राय सानै केन्डिडेट देरहादों बे सानै केन्डिडेट जाहैबाय मोनसेया नाग्रिजुलि बियाबाव देरहादों नाग्रिजुलि बियाबाव देरहादों BJP दोलोनि भजन दासआ BJP दोलोनि बिजाथि जानानै कन्टेस्ट खालामदों बेराफारसे दरङाजुलि बियाबावबो BJPनि देरहाबाय बेवहाय हेभि वेट दंमोन सासे BPFनि दैदेनगिरि बिथाङा MLAबोमोन आरो मोनसे समाव BPFनि BTC सरकारनि समाव बिथाङा EM मोन इमानुएल मोसाहारि बिथाङा जेनबाय आरो बेवहाय आगुनि BTCनि EM आरो थांनाय समाव बिथाङा MCLA मोन BPFनिफ्रायनो आरो उन समाव बिथाङा BJP जादों आरो दा समाव बिथाङा BJP जानानै दरङाजुलियाव कन्टेस्ट खालामदों आरो बेवहाय बिथाङा देरहादों BJPनिफ्राय सानै दा समावहाय देरहानानै दङ भजन दास नाग्रिजुलि आरो दरङाजुलियाव बिजित गोरा नार्जारि बेनिफ्राय BPFनि जानानै हेभिवेट बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि आफादगिरि BTCनि आगुनि चिफ हाग्राम महिलाया देरहासार जाबाय देबरगाव बियाबाव गावनि कन्टेस्टर खाम्फाबुरिखौ फेजेननानै बेराफारसे 14 चिरां दुवार बियाबाव खाम्फाबुरिनि आखायाव जेनबाय हाग्राम महिलारिया बे समावहाय सुलुं मोननाय बादियै BPFआ मोन 17 BJPआ बे समावहाय मोननै आरो UPPLआ मोनथाम दा समाव देरहाबाय आरो सुलुं मोनसे फैबावदों गोदानथारै जे सालबारि बियाबनि दिगन्त गयारिया देरहासार जाबाय सालबारि बियाबाव दिगन्त गयारि BPF हान्जानि बिजाथि बे सालबारि बियाबखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलाव सालबारिया BPF देरहागोन साननाय जायाखैमोन अदेबानि बिथाङा दिनै देरहासार जाबाय BPFआ सालबारियावबो देरहासार जाबाय आरो माखासे मानि भट साननो गोनां दंबावो बेफोरावहाय फारि फैगासिनो दंबावो मथते BPFआ हारसिङैनो सरकार दानायनि लामाया स्रां जाबाय दा दान्दिसे उनावनो जोङो गासै रिजाल्टखौ मोननो हागोन दिनैनि भट साननाय हाबाफारिया जोबोद लेहेम जादों बेखौ अजद होफ्लेबाय थादों आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिसायख'थि सानख' मिरुआव माने बेखौ लानानै एसे दावराव दावसि जानायनि सुलुं फैदों जे माने इसेबां ढिला जादों आरो बेवहाय माखासे माने हेभि वेट पलिटिशियानफोरा माने नुजाफैदों होननानै मिथिनाय जादों बेखौ लानानै बयबो माने गिख्रंनाय थासारि साननानै लादों दा बेखायनो हानायमानि जेसे हायो एसे थाब इलेक्सन सानख'नायखौ फोजोबजानो लुबैदों बे समावहाय BPF हान्जाया मोन 17 केन्डिडेट देरहासार खालामनानै देरहानायनि लामायाव थांगासिनो दङ बेराफारसे UPPनिफ्राय मोनथाम आरो BJPनिफ्राय मोननै देरहासार जाबाय दा जोङो दान्दिसे ब्रेक लाबावगोन बिनि उनाव जोङो फैफिनगोन सावरायथावना हाबाफारियाव आरो जों बेखिनियावनो
सासे फरायसा दैदेनगिरि बिथांखौ जोङो हांख्रायहरदों बिथाङाबो जोंनि बे बड'लेण्ड टेलिभिजन इंखं टेलिभिजननि दा बे सावरायथान हाबाफारियाव बाहागो लागोन दान्दिसे ब्रेक